जि अखाहाय लोगोफोर ओमफ्राय बेयावनो खामानि मावगासिनो आंना बोराया हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबस'नानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरो लोगोफोर थोदो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै गिबियावनो माने लोगोफोर अमा दागसो रुग्रोनो होननानै माने अर जरायबाय आं लोगोफोर माने अखा हानायजों सिदोबदोब अराबो जोङा आरो ओमफ्राय दैयाबो दुंबाय नै लोगोफोर ओमफ्राय दिनै माने मैगङा नै दिनैनिया माने फल बिलाइ ओमफ्राय फान्थाव बिलाइ बिदिनो माबा माबि लगाय गथाय आरो माने सानसे बेलेग होयो आरो आदारखौ लोगोफोर बेनिफ्राय माने मालाबा आरो दिंखियाबो होयो आरो ओमफ्राय मोजाङै माने रुना लाग्रोनोसै र' अमा आदारखौनो माने लेस्रि बिलाइबो दं नै फान्थाव बिलाइ लेस्रि बिलाइ लोगोसे फान्थावबो दंबावो नै खये खथे ओमफ्राय लोगोफोर न' गाहायनिफ्राय माने खारदै बथलनै लाना फैबाय ओमफ्राय लोगोसे गाइखेरबो हरफादों आरो आइ बिखुनजोआ ओमफ्राय नै फिसालाया ओरैबायसा माने बथलजों गेलेनो मोजां मोनो लोगोफोर ओमफ्राय बथलजोंनो गेलेबाय थाबाय आंखौ माने दोनैनोनो होआ आरो माने हर दोनैनोसै हर जि अखाहाय लोगोफोर नै जुब अखाजों जोंहानि आलौआ माने माबा जोब्बाय आरो गाहायाव गोलैहां जाजोब्बायमोन ओमफ्राय बोराया नै माबा खाना होदो आरो दिरुं खाना होदो माने लोगोफोर दासो माने आलौआ साफा जादों आरो मुलि सुलि होनानै खंख्रा जानाया दासो मोजां जादों ओमफ्राय बिलाइयाबो रोजा जानायखाय माने दिखांनो हाया जादों जिहेथु ओमफ्राय खाबथानानै होबाय आरो बोराया नै अखायाबो जि रोजा ओमफ्राय बेयावनो खामानि मावगासिनो आंना बोराया ओमफ्राय खैजाबो आलौआनो दंखायोमोन नालाय लोगोफोर बेखौबो माने खाबाय आरो फुङावनो अखा सिजालायनानै बोराया मावगासिनो नै आंना बेसेरा गिबियावनो माने गाइखेरखौसो फुदुंना लाग्रोनोसै आं लोगोफोर मानो होनबाथाय आइ बिखुनजोआ अननानै हरनाय गाइखेर बोरैबा सेवबाथाय दिगदार जागोन आरो बिदि होननानै माने फुदुंग्रोबाय आं लोगोफोर मा जादों हायाबा मा जादों मा बुदों खिथाव मा बुफैदों नोङो हा इस्राम खिथावसो 1 2 3 नै आना हामाबा ओमफ्राय लोगोफोर माने आं कुकारावनो माने सिटी होबाय आरो सबायखौ माने थाब जानाय रखम माने फिसा गोनांनि हाबा होनबा नोंथांमोनाथ' मिथिखागौ आरो थाब जानायखौल' नायखायो नङा होमबा ओंखायनो आं माने इयाव सिटी होना लाखाबाय ओमफ्राय नाखौ एवफ्रामनानै ग्रोब माने खारै सारै होनानै आरामसे संसिगोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय नायाबो सब्रैल' आरो लोगोफोर माने बोराय बुरैल' जायो जिहेतु ओमफ्राय फिसालाफोराथ' जानोनो नागिरा ओंखायनो माने सनै आरो सासे ओमफ्राय नाया एवनायाबो जानोसै आंना लोगोफोर ना एवनायाबो रेडि जाबाय नै लोगोफोर आंना ओमफ्राय नै तेजपात गांनै होनानै ओमफ्राय आलौ देनाय माबा देनायफोरखौ होना हरबाय आं लोगोफोर मोनगोना मोनाखै नायनोसै र' लोगोफोर वाव ग्लब गोदौबाय नै लोगोफोर आंना माने कुकाराव आं सिटी होना लाखादोंमोन जिहेतु बेनिफ्राय मोनबाय लोगोफोर नै ओमफ्राय सागं एसे सादबना लाबावनि र' एसे ओमफ्राय नाखौ होना हरनोसै आरो ना बिराद रोजा अखा लोगोफोर ओंखायनो माने आङो बिराद गोसा रायलायदो आरो खोनानाय नङा बेनिफ्राय लोगोसेनो माने माबाबो गैया लोगोफोर लाइनबो गैया मबाइलाबो नै सुइच अफ जानोसै दिनै माने होनो हागोन ना हाया भिडिअखौ खुनु माने गेरेन्टि गैयाहाय लोगोफोर खुनु माने टाइम गैया आरो भिडिअ होनायनि ओमफ्राय एसे सागं साबावनि र' मोनबाय लोगोफोर नै आंना सबाइ ओंख्रिया बरियानो ओमफ्राय माने हाइजें बिलाइ एसे होना हरनोसै आङो मोदोमफ्रुनो ओमफ्राय तेजपात बिलाइबो होदोंमोन होनायालाय अब्लाबो माने हाइजें बिलाइखौ आरो होहरबावबाय आरो मोदोमनायानो अफार जालांथो होननानै लोगोफोर ओमफ्राय बरिया मोनखाबाय बरिया मोनबाय लोगोफोर नै बिथिंजाय आरो लेस्रिजों बुटजों बरिया सुन्दुरि फ्राय खालामना लाबाय लोगोफोर नै मोदोमलायबाय लोगोफोर टेस्टि नुखाबायना नुनायावनो मोनबायबो बारा एवबाय थालायला आङो लकेल मैगंखौलाय माथो एवबाय थानो न'नि मुलि होयि अर्गेनिक मैगंखौलाय ना मा होनो लोगोफोर जाबायबो दै